हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो फिन खनसे बरायबावनाय थाबाय। दानिया जों बेरायहैनो नागिरदों बेवहायना फैदो नोंथांमोना अरगोन हेलेन लोगोफोर फैदो हेलेन फैदो लोगोफोर सफैबाय जोंहा बेवहायनाव नैबे आब' भिडिअ खालामनो आब' बे बिजावजालि आंनि बिजावजालि गिदिर बे सुनांगौ जोंनि आब' सिं सानायजोंनो गंबाय जोंना बिब'आ सान माबानायनि बे सान हाबनायनि मोनफैबाय लोगोफोर बिजावजालिनि न' मोनफैबाय नायनो हागोन बिजावजालिमोना मालाय न'आ मोजांथार आरो नै लामाया मोजांथार लोगोफोर दिवा-दिवाथार नोंथांमोना मालाबा क'क्राझाराव फैबा हाबफैनो हागोन आहानि बिजावजालि नायनोबा लोगोफोर बे लामाया दिवा-दिवा बाथौ मोजांथार मा नाम किउटि आहानि फिसाजो लोगोफोर आंनि बिजावजालिनि फिसाजो